मोनजाबा मेंगागोननो लोगोफोर आं मोनसे बाथ्रा होननो बावगारदों मिथिबायना लोगोफोर जोंहा मार गोरिब ना नै लोगोफोर जों दा फिथा देनो थांगासिनो दोङो फिथा देग्राया नै इयो देगोन नै फिथाया मनानैखा अबे मनाखौ नुवाखै दस' मनानैखा नै फिथाया मनानै माने मनाथामानो माइब्रा मोननै माथा मोनसे लोगोफोर फिथा देनो थांगासिनो जोङो नै बेसेबा गोजानाव फिथा देनो थांबाय दों इखो नायनो थिनदों माबा बाथिंखौसो नायदो फिथा देनो थांनो नायदो आं देगोन आरो जों फिथा देनो थांनो नायदो आरो नोंसा बिखुनजोना बहा नै हिबो देगोन आब' मा खालामदों ओइ मा खालामदो हा ए नोंसानाव फैदोंमोन जोङो नोंसानाव फैदोंमोन माबा दिंखिखौसो नांगौ जोंनो दिंखि सजनाया मार थाइदोंनो सोरानि सजनाया सोरानिबा निगिता কি করছে फिथा देरनो फैदोंमोनलाय जोङो मा खालामदो मालाय हिसान दासोदो खोमा निगिताया ओइ माइनाव मा खालामदो नै मालाय निगिताया मा खालामदो बाप्रे मालाय हिसान दासोदो मा दखना माबाना मा अग्रं दखना गोजा नै मालाय हिसान दादो मा होनदों नोङो बोखार नोंनि मालफोरा नै दिंखिया अमाखौ नुवा आं मबाइलाव अमा नुवा खासिया फिथा लाबोनाया दाननानै हरफैयो होनबानो मोजां खोनागोन ना माइनावा जोंनि फिथा देना हरगोन फिथा देना हरा माइनावा ओंखायनो दाखोर जाजोबना दोङो सिबनांसिगोन नायनि दखनाया नै फरथार आगराबो साफाथार नालाय ओइखौ ओमफ्राय बोरै खालामो इखो इदि दखना अग्रं ओरै डाइरेक्ट सुथाबसिगोन इखौ माबादो लांगादो समान माबा जायो दसमबा खुन्दुं जायो रोजाथार सोरबा बायनोबा लोगोफोर नै आरामथार बेसे लायनो जरा 1200नो लोगोफोर खमावनो मोनगोन सोरबा लांनोबा मोजांथार नुदो लोगोफोर गाननो आरामथार जागोन समायसोगोन एसे माबा फुदला जानायफोराबो सुबां खारगोन ना इयो दानायाव नांखायो इदिया बायनोबा नै बायदेवा दागासिनो मालाय बुकिं गोजाखानो लोगोफोर दाम खमावनो फानो ना इसोरो ओंखायनो बुकिं गोजा बायमान बुरजा लाबावनांगो खैखान जाखो इयाव दा गांब्रै माथो बुरजाथार बायदि नुयोलै माबा बुरजाथार बायदि नुयोनि लोगोफोर बायदेवा दागासिनो फिथा देनोसै लोगोफोर आं देना नायनो खनसे मा एसे गोलोथार जादो ना आंसो फिसा जाना थाबाय मानसियालाय एफा गोजौ हुगारबाबो गोजौद्राय जाथारदो ओइ हायावनो थुख्तायलाय गोजौद्राय जादोलै बोरैबा गोलैसिनबा आखाया गोग्गोमैनो थांखागोन ओइलाय ओइ गोजौखौ होजायो नुदोना नुवाखै टेलिभिजनखौ नै एबारलाय नों देगोन ना देया नोङो देयानो इखा बानायगासिनो दा जों लोगोफोर नै ना इयो बाल्बखौनो भालुक होननानै जोंखौ नायदावजोब्बाय बाल्बखौनो भालुक होननाबै नै बाल्बखौनो इयो भालुक बायदि नुदोनो भालुक बथल बायदि नुदोनो इयो बाल्बबो होनबावाखै भालुकसो होनदों ना इदि होनो बाल्ब होनो बाल्ब दिनै बाल्ब होननाय खनसे बाल्ब होन बालुक नालाय बाल्ब होननो रोङाखै इयो बुरि मानसि नालाय बाल होनो बाल्ब नों मानो रोङा एवनो
खिनो रोंगौ खिनोल'सो रोंगौ नों एवनो रोङा मा खिनो रोंगौ एवनो रोङा नैलाय जाखांनानै खिनो रोंगौ नोङो ओमफ्राय एवनो रोङा रोंनाय जासिगोन र' बोलो होफानांगोन नामा खानै खानै देबा मा जागोन बोख्लेंगोन बायदि मोनदां दे नों दसे देग्रो ओमफ्राय दा देसिगोन जों मेङा दे मेङा नोङो बोलो गोरा मानसि देखाग्रा माबा खालाम आरो मा बोरै खालामनांगौ फाय नोंखौ बानायगोन आङो नोंखौ जानाय थौ जाना जानो थांबा साइखिनिया खन जानाय दिंखिया गोलोथार ओमफ्राय दसे गेब्लेयो माइनाव हा खारबो देनाय दं अखार नङा फिथायानो इयो जोंहानि इयो इसानि ओमफ्राय लावदुमबो मोनसे नै मागो जादों जोंहा दासो मागो जादों रावबो फैया फैनायालाय जोंनो जानो उदैया लुगैदों मागो मोनजानायानो मोनजाथाराखै मा नङालाय इयाव हा फोनांना लादों आंखौ रायदों नै माइनावा माइनाव बुरि माइनाव बुरि मानो रायबाय थायो माइनावखौ ना माइनाव थाथ'दोसो ना माइनाव थाथ'नायखौनो रायबाय थायोना नोंसोर हामथारालै इसोरो गावसोरखौबो रायलै गावसोरबो थाबाय थादो नै जों सानैबो देगासिनो नै देगासिनो आया सोलिगासिनो नै गैरा फैबायसा फैगासिनो मोनफैयाखै रिसानो फैदो बिसोरखौ मोनजाथो होननानैथ' खालामदां आया बैसागो बायना सहायनो खोमा ना सिगां आंलाय मा मिथिगौ नोंसो आंलाय मा मिथिगौ नों आंनि न'खरनिफ्राय मिथियाखैबालाय आंलाय मा मिथिगौ मिथियाखै आं लांगाब लाना फैसिगोन नालाय बिखुनजोआ फैसाया दख'ना लांगाब मोनगासिनो मोनगोन आङो दख'ना होगोन आंनो दख'ना होगोन होखादो बिहामजो बिखुनजो खानैबो देनाया ना बोलो दोनखायो जोंनिया देनजारसो गोलोमजोब्बाय मार गोलोमखायो बाय मेंजोब्बाय मोसानाय बायदि नुदो दंबयो नै माइरंआ दंबयो आरोना बेयाव माइरं दंबयो आरो मोनसे दंबयो आरोना नै सोरबा लांफैनो गोसोबा लांफैनो हागोन जरासेयाव 1200 खारग'बाय लायनो बिबाजै फैनायखाय देनो खारग'बाय र' नै देबायो बाजै फैनायखाय देनो खारग'बाय जोङो ना तिलि खारग'दो ना मा फाननायखाय इथ' थांखागोन र' मिथिखागोन थां दे इदि होनगोन ना मेंबाय बेसरा नै इखौसो देहोबाय थानाय मस्थ' सिख्लाया इसो देदो जों डाइलगसो होबाय थादों नोंबो नों मोनजाना मोनजाया बेयाव बिखुनजोनि सायाव ना मानसिफोरा मानो मोनजायाखै बिहाम बिखुनजोनि जायाखै होनो जों मोनजागासिनो दङ ना
दा नोंसोर बे देलाय मावालासिनो मोनजादो बेलेगखौसो मावनो नाङाखै जनायाथ' बेयाव बेखौसो जखायोना अ नंगौ ना नङा ओरैनो फागो मोनदों होनबा बेयाव बिखुमजोखौ मालायनि फिसाखौ बियाव बिखुमजोंसो फिसायो मा सालायबाय माबा फाजा नाहायनि देखांबाय नै लोगोफोर टिरिया थांग्रोबायानो मालाय नै देखांबाय नै देना लाखांबाय जोंहा थांसै बाजै बाजै बहा थांखो टिलिया गिदिर दाबोरसो देना लाखाबाय दा सावै जाहैबाय थानोसै रिसाबखौ दिनैबो लानो मोनलायबायलै भिडिअ ना रिसाब गथ'फोरा नै लोगोफोर आं फिथा सावगासिनो दायो नै लोगोफोर आं फिथा सावगासिनो नायलांनो हागोन लोगोफोर दहाय देनाय फिथाखौ दा सावबाय लोगोफोर आं नै बिराद फिसा सावगोन आङो लोगोफोर मानो होनोबा राननोनो थोनाय नङा नङाबा लोगोफोर नङाबा नै आं सावगासिनो नै जि मोजां जायो लोगोफोर सावनो फिथाया सावगासिनो लोगोफोर नै बिराद माबा जाबाय नै लोगोफोर आं दहाय देनाय फिथाखौ सावखांबाय बिथिं सावबाय आरो ना लोगोफोर सावखांबाय माने नै बुहुत बुरजा दंबावो लोगोफोर सिबिङानो गैला नै लोगोफोर नै सावबाय दङमोन आङो गोलोमफ्रुजोब्बाय लोगोफोर नै बेसेबा गोलोमजोब्बाय आङो फिथा सावै गोलोमजोब्बाय नै लोगोफोर आरो दंबावोमोन सावजोबनो हानाय नंला आङो मानो होनोब्ला नै सिबिङानो गैला लोगोफोर सिबिं देनायानो गैला आरोना नै एन्थाबा सावनो जि थाबावबाय एथ' बुरजा थाबावबाय लोगोफोर नै सावगासिनोमोन आं मार बाबाय लोगोफोर सिबिंबो गैखाला खारग'नाय बायदि मोनलायबाय आरोना लोगोफोर नाथाय बाहाय थाबावनायखौ दाहाय नङाबा गाबोन सावसिगोन आङो सावनो हाथारला मेंसोगारबाय नै गोलोमजोब्बाय न'खै अबस्थाया बोरै जाजोबखो लोगोफोर आं मोनसे बाथ्रा होननो बावगारदों मिथिबायना लोगोफोर जोंहा मार गोरिब ना जोंहानि सुंनायफोर गोसोम ना लोगोफोर ओमफ्राय बे गोसोम खोन्थामोना नुनानै मुगैनाङा दे लोगोफोर माने जोंहा बिराद गोरिबथार नालाय माने इसिंखौबो साफा लुनो हायाखै बिनि थाखायनो बेफोरबायदि गोसोम जाजोब्बाय आरो सोरनिया जायाना लोगोफोर हानि इसिंफोरनिया बयनाबो बेफोरबायदि गोसोम ओंखाम संबाय थानाया गोसोम जाजोबो ना लोगोफोर माने लिरबाय थानायफोरनिया गोसोम जाया आरोना लोगोफोर आं लिरबाय थायाना जोंहा आइयाबो गैया नालाय हारसिं जायो नालाय आं मावख'नो हाया बेनिखायनो बेफोरखौ लिराखै लोगोफोर नालाय मुगैनाङा दे लोगोफोर आं जोंहा बेफोराव नै थोरसि खुरैखौ इखि दोनो लोगोफोर नै माने इसिङानो नै लोगोफोर बिराद फिसा जोंहानिया नै होननानै आरो जुदि मुगैदोंब्लाबो कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय लोगोफोर